फुंकाहाम खाजान टाकुबुखौ बिसिसा अंटुई तंखा बना नायकानि खलायो नायमां नायथग्रिउई ताबो जाते असुक्तुबि फैका बरोय बुफांनो दाख्लै बिसुआव बाथाय गोबां खामानिनि बागै नायथक ताय गोसों कटर कोटै खायनानि बागै हिंका आसो कुटुक सामुं ताङै फाइमानि उक्लग ताबो नायदे आनि बरोय बुफां बेलाय नायथगङै तंखा बेलाय गोसों यंसा कुकसा कायसा पानो लाइसा पानो सप्लाजाक गोरै हिंका लाइसा लुइसो सप्लाजाक तङै मानो अब कवि कक फियाबा अरो नायदे लाइसा पानो सप्लाजाक गोरै उ कक आं साइपैका नाकार सामनान बिसङै आं हाय कक सानाय खाजान दाखौबो तिनि कक सालायनाय जों इनसेक्टिसाइड बा पेस्टिसाइड नति कक सालायनाय पेस्टिसाइड अंका यंसा कुकसा अमाय गोबां मा दं त्रिपाहास्तेव अंका नकबार हुकबार गोबां वाति फायनाय एलाकानि हा हावस बेलायनो नकबार बिसिङा दै गोबां दङ कलम दै गोबां फायनाय हिंका अमाय जागाव यंसा कुकसा चिकन हयतो कतर गोबां मा यंसा कुकसा फायै दङ हिंका बरोयनि बागै त तैबो गोबां फायो बरोय बेलाय जाननि बागै बरोय बेलायनि यंसा कुकसा सावो बनारे बेग फायो बनारे कुसुमनाय फायो बनारे वारनाय फायो बनारे गोबां मा लेन्जुर हाय चिकन मकल मै नुक्ति नुगेतै अम हाय र गोबां मा फायै दङ हिंके नोंले बनि काहामनि बागै बिथिरिया हिंके खालि ताक्लाय बाहायके फालनाय ताक्लाय बाहायके बुइबे कम्पिटिसन खायनाय ताक्लाय नों आसे 100टा बुफां कायजाक हिंके 50टा कायजा हिंका अमत निनि खति कायमानि उक्लग सिनि बुकं बार र बेलाय खानो मानै खनै मगथं रन सं नायकानि खलाया बने याकारि रु फियोगि रु आपुनि बागै लसंग किसा मिसा नायकाबो बुरि रक्सि नायो बुरि रक नायका हिंका तय बरक बसगले सातियोगै मानेबा बुरि बरक बाजारा करं किसा मिसा सातियोगो रिया र तय रिया निबो तयबो करौ सामो हिंका फाइदि तिनि तामोनि कक सालायनाय ताबो फाइदि जों बिथिनो रिलायके तामो रिलायनाय हिमालय ताबो जों तिनि जुदि रि तङ हिंकलाय निनि अगस्त मास 21-22 तारिख रि तो हिंका प्रपेक सुपार नों पातला सेसेंखा रि मानो आं तिनि बिथिनि पेकेटनि मुंखि सानाय बिथि पेकेट बिसिङ कम्बिनेसन तामोटं आबताय सालिया निनि ककनि बागिना आं ओ भिडिअ मा खालायो कम्बिनेसन कक सालिया प्रपेक सुपार इमानि उक्लग नं थाया मेथुजाम रि मानो डाइमेथोएट रि मानो ताय रि मानो तामा इमिडा ताय तामो रि मान इरमा इमिडा तो जों रिदि हिनि तो नि गन्डार नि नगान्डा मान थगै दङ प्रफेक्ट सुपार मान थगै त इमिडा मान थगै दङ हिंका मान थगै दङ थाया मेथुजाम ताय डाइमेथोएट 30 मतेरक मान थगै दङ अबनि उक्लग नं पाइथाक मग उराम किटिङै बिथि रि तंमानि उक्लग नों ताय कायसा बिथि रि मान कटालको रन फेन ओ रन फेन नबो नों रिका रिउइ दङ माने खाजानि ताको बको हिंके ताबो बिथिले बफ्रु रिनाय बिथि नों फुं बाबायो रिदि नों फुङन बसक 9टानि सकां न मारि पाइनाय 9 AM नि सकां नि रिपाइका हामो ताई सारिक बाबाई हिंका नों 4 PM नि उक्लग रिदि बिथिले बसक रिनाय 15 लिटर टैंकी हिंका नों 15 ml रिदि 15 ml 12 1 फुट अपन ता रिदि ताबो कम न रिदि नों उराम रिदि बाहाय बेलायखाना हामनाय गोबां ता रिदि खाजान ताको बुको रन फेन कायसे बिथिना नों पाइतोनि बसकाङा उक्लग बाबाया पाइथाक बुबार पेरना सेंतै हिंका 10% जराते नों सेंका हिंका रन फेन न रि मानो हिंका उ बिथि रंका कुसुमनाय नेने वारनाय चानाय बेंगुन्डार अमाय गोबां मा यं नि बागै उ बिथि रंना जों रिलाय दङ खाजान ताको बुको उराम चिकन भिडिअ खाय न आं टेक्टक खालाय मान हिंके गोबां मासिनि खाजान ताको बुको कक बरक सानाय रक दङ बिथिना तयै जों थाइसापानो सो वान सक लायको बाजारात बिथि पाइका अब काहाम हिंका जों बिथि तुबि फाइका ताय हिंका ताय कैसा तमा हिमालय जों ताबो आरो तायबो कक दङ जे बिथि पाइथानो नकल द मांखा नामा काहाम द मांखा नकल द मांखा ओ बिथिनि तामायनाय जों नायना नांनाय ओ बिथि नकल दि नकैला जों नायना नांनाय बाहायका नायना हिमालय बने आरो स्कैनार दङ नायदा स्कैनार न जों स्कैन खालायका साइमानो जे जों बिथि आसल मांखा ना नकल मांखा हिंका स्कैन खालाय बिथि पाइजाबादि खाजान ताको बुखो जों बिथि ओरिजिनल बिथि द मांखा माया आबोना नायनानि बागै हिंका ताय बिसे कक गोबां सालिया खाजान ताको बुखो जे बिथिनि मुंसामानि हायना हायथायसा साफैनाय प्रफेक्ट सुपार डायामेथोजाम डाइमेथोएट इमिडा इरमा बा रन फेन
Obaravno nong 1 ml khlaioi 1 liter tuyo ready tai hingke nong phung babai 9 am ni bisingori paidi sari hingka 4 pm ni uklogo o bithi rokno nong ready khajen tako buk o bithi rono nong salchini uklogo uram kiting marinai o bithi rono nong om haika rikha hingka bithi belaikana samong nangnai tai bithi kabang rikha kabang hamnai ni tasong di khajen tak buko hambai